लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय जाबाय रायजोआव साख्रि गैयै बेकार सुबुंफोरनि थाखाय रायजो सरकारनि जोबोरै मोजां खौरां हिमन्त सरकारा रायजोनि गेजेराव फोसावनानै होदोंमोन 1 लाख साख्रि थिसननायनि खोथा थामहिनबा 1 बोसोरनि गेजेराव 1 लाख साख्रि गैयै सुबुंफोरनो साख्रि होनायनि खोथा आरो दा बेनिनो सरकारनि गेजेराव सावरायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो फोरमायनाय बायदिब्ला दासिमाव 50,000 गोजौ मासिनि थाखाय थिरांथा लानाय हाबाफारिया जाफुंनानै फैबाय आरो थाबावनाय 50,000 मासिखौ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय थिसननाय जागोन बेनिनो थिरांथा लानाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ जे बबे बिफानाव बेसेबां मासि थिसननाय जागोन मोनथिनो होनाय बायदिब्ला बैफोर साख्रिनि थाखाय थाबैनो आर'जलाइ हांख्रायनाय हाबाफारिया जानानै फैगोन आरो बेनि थाखाय आरजाथाव सोलोंथाइ गोनां साफ्रोम सुबुंफ्रा आर'जलाइ गथायनो हागोन होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनानै होदों बिदिब्ला गिबि मन्थ्रि बिथाङा मा बुंखो फैदो नायनानै लानि নিযুক্তিৰ প্ৰায় 50,000ৰ ইতিমধ্যে বিভিন্ন পৰ্যায়ত কাম আগবাঢ়ি গৈছে বাকি 50,000 যি গ্ৰেড 3 গ্ৰেড 4 বা আনগেজেটেড অফিচাৰ এইবিলাকৰ কাৰণে আমি কি ধৰণে চমুকৈ নিয়োগ কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে কিছু আলাপ আলোচনা চৰকাৰৰ মাজত চলি আছে কাৰণ প্ৰতিটো বিভাগে যদি এডভাৰটাইজ কৰে এপইণ্টমেণ্ট দিব যায় 5 বছৰটো নহ'ব সেইকাৰণে আমি অলপ আলাপ আলোচনা কৰি আছোঁ